खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रायजो बेंगिरिनि बिबुंथिनि गेजेरावनो कंग्रेस एमएलएफोरा सदन नागारदों। 18 जुनाव खुंगोन मोनजि रायजोनि 24 रायजो सभा मासिनि बिसायख'थि। माजबाटआव सारन्थाइ गावना सासे लाइमोननि जिउ खहा। घुस लाना हमजानाय एसीएस लासित कुमार दासनि न'आव 50 लाख रां आरो सनानि अलंकारफोर बोखांदों। फुख्रियाव दुगैनो थांना गोमानाय उन्दैसानि गोथै सह बोखांबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। सानब्रैनि हाबाफारिजों 21 मेनिफ्राय जागायनाय 16थि आसाम बिधान सभानि गिबि जथुमनि दिनै नैथि सान। दिनै फुंनि 9:35 रिंगायाव बन्दे मातरम मेथाइजों जागायो नैथि साननि हाबाफारिया। बेनि उनाव दिन्थिफुंनाय जायो आसामनि माहारियारि सं मेथाइ अमर आपनार देश। बेनि उनावनो रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि जथुमा मावख'आरि महरै जागायो। दिनैनि बिधान सभा जथुमाव रायजो बेंगिरिनि बिबुंथिनि सायाव साबायखर बावनाय जायो। हाबाफारियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे 4 केबिनेट मन्त्रि लोगोसे गासैबो हान्जानि एमएलएफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि दिनै नैथि साननि जथुमाव कंग्रेसनि एमएलएफोरा सदन नागारनानै सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि बिबुंथि सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो कंग्रेसनि एमएलएफोरा सदन नागारनानै मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै सोमावसारदों। कंग्रेसनि एमएलएफोरा बिधान सभानि बाहेराव आखाइ प्लेकार्ड लानानै मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै सोमावसारदों आरो मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै सरकारा जेबो रोखोमनि राहा लायाखै होननानै अजद होदों। हादरनि मोनजि रायजोआव जानो गोनां रायजो सभा बिसायख'थिनि खालार फोसावबाय बिसायख'थि आय'गआ। फैगौ 18 जुन खालाराव खुंगोन मोनजि रायजोनि रायजो सभा बिसायख'थि। मख'नो गोनांदि बे समाव मोनजि रायजोआव गासै 24 रायजो सभा मासिफोरा लांदां जानानै दं आरो बै मासिफोरनि थाखाय 18 जुनाव बिसायख'थि खुंनो लाहार फाहार खालामदों हादरनि बिसायख'थि आय'गआ। बेनि थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गआ 1 जुनाव फोसावगोन नटिफिकेसन। बिसायख'थिनि बिखान्थि बायदियै 8 जुनाव बिसायख'थिफोरनि नमिनेसन गथायनाय जोबथा खालार। रायजो सभा बिसायख'थि खुंनो गोनां मोनजि रायजोफोरा जादों अन्ध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान, झारखन्ड, मणिपुर, अरुणाचल प्रदेश, मिज'राम आरो मेघालय। खारिथि बायदियै अन्ध्र प्रदेशआव 4, गुजरातआव 4, कर्नाटकआव 4, मध्य प्रदेशआव 3, राजस्थानाव 3, झारखन्डआव 2, मणिपुर, अरुणाचल प्रदेश, मिज'राम आरो मेघालयआव मोनसे रायजो सभा मासिनि थाखाय बिसायख'थि खुंगोन। रिपर्ट बायदिब्ला 4/24 रायजो सभा एमपि मावबुब्लिया फैगौ 21 जुन खालाराव जोबनो थांगासिनो। उदालगुरि जिल्लानि माजबाटआव सारन्थाइ गावनानै सासे लाइमोननि जिउ गोमानाय खौराङा सोराङाव फैदों। माजबाटनि बाथाबारि गामियाव सारन्थाइ गावनानै सासे लाइमोना जिउ गोमादों होननानै मिथिनो हादों। जिउ गोमानाय लाइमोनखौ माजबाट साहा बागाननि निउ लाइननि थागिरि गंगाराम माहातुनि फिसाज्ला 17 बोसोर बैसोनि आनाम माहातु होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फुथियामारि दैमायाव ट्रेक्टराव बाला दैखांबाय थानाय समावनो हरखाब सारन्थाइ गावनायाव जिउ गोमायो आनाम माहातुआ। बबेखानि सारन्थाइ गावनायनि खौरां मोननाय लोगो लोगो नखरनि सुबुंफ्रा आनाम माहातुखौ माजबाट महलियापारायाव थानाय मडेल हस्पिटालाव लांदोंमोन। नाथाय लाइमोनखौ थैबाय होननानै फोसावो डाक्टारा। बे जाथाया नखरजों लोगोसे ओनसोलाव गोथौ दुखु मोनहोदों आरो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। घुस लानानै हमजानाय एसीएस अफिसार लासित कुमार दासनि न'आव भिजिलेन्सआ सिग्रोमदों। बे सिग्रोमनायाव लाख रां आरो 500 ग्राम एबा खावसे केजिनिबो बांसिन सनानि गहेना अलंकारफोरखौ बोखांनो हादों। रिपर्ट बायदिब्ला भिजिलेन्सआ लान्थ्रियै 10 घन्टानिबो बांसिन सम सिग्रोमनायाव डाइरेक्टर अफ लेन्ड रेकर्डस मावख'नि एडिशनेल डाइरेक्टर एसीएस अफिसार लासित कुमार दासनि न'निफ्राय नोगोद 50 लाख रां आरो 500 ग्रामनिबो बांसिन सनानि अलंकारफोरखौ जब्द खालामनो हादों। बबेखानि बे समाव 500 ग्राम सनानि बेसेना 75 लाखसो रां जागोन। बेनि अनगायैबो लासित कुमार दासनि इन्सुरेन्स कम्पानिनि माखासे फोरमानलाइफोर, गुवाहाटी नोगोरमानि गुबुन थावनियाव हा आरो फ्लेटफोर दं होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बिस्तिबारखालि रुपनगरनि गावनि मावख'आव 45,000 रां घुस लानानै हमजादोंमोन एडिशनेल डाइरेक्टर लासित कुमार दासआ। बेनि उनाव हरनि समाव भिजिलेन्सआ लासितनि गुबुन न'आव सिग्रोमो आरो लाख रां आरो सनानि अलंकारफोरखौ बोखाङो। बिस्तिबारखालि पलासबारियाव फुख्रियाव दुगैनो थांनानै गोमाना थानाय फरायसा नयनमणि दासनि गोथै सह'खौ दिनै बोखांनो हाबाय। बिस्तिबारखालि जाथायनि उनाव एनडीआरएफनि हान्जाया नाजानायनि उनावबो नयनमणिनि सह'खौ मोननो हायाखैमोन। नाथाय दिनै फुङाव फुख्रिनि दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव बोखांनो हायो गोथै सह'खौ। रिपर्ट बायदियै पलासबारि नोगोर पुलिस थानानि सिङाव थानाय सातपारानि 4 नं वार्डनि थागिरि आरो पलासबारि हौवासा गोजौ फरायसालिनि 8 थाखोनि फरायसा नयनमणि दासआ बिस्तिबारखालि बेलासियाव लोगोफोरजों लोगोसे फरायसालिनिनो फुख्रियाव दुगैनो थांदोंमोन आरो बै समनिफ्रायनो फुख्रिनि दैयाव गब'ना गोमानानै दंमोन। बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो नखरनि सुबुंफोरा पुलिस थानायाव एजाहार होयो आरो पुलिसआ नयनमणिजों लोगोसे
लोगोसे दुगैनो थांनाय सानै फरायसाफोरखौ थानायाव लाबोनानै सोंथि सोंनायनि गेजेरजों गोमानायनि थावनिखौ मिथिनो हायो। बेनि उनाव फुख्रियाव नागिरनायनि अपारेसन खालामदोंमोन नाथाय नागिरनानै मोनाखैमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।